बे भिडिअनि गेजेरजों जिबन आवगायनायनि माखासे जोबोद इम्पर्टेन्ट लेसन मोननो थांगासिनो दं। भिडिअआ गुसुं जागोन, भिडिअ क्लिप्स होयै सावरायगोन दसेब्लाबो नोंथांमोनजों। सावरायनायनि सिगां फंनैसो खोथा बुंग्रोनि, बेनिफ्राय भिडिअ क्लिप्स होगोन। जे जोंनि एम रन्जित बसुमतारी बिथां साराहाय जे 17 बोसोराव हाग्रामाया ब्लाडसेड लाबोदों, गुन्दामी खालामनानै जौ जुवा मेला होनानै ससाइटिखौ नस्थ' खालामदों, इयुथ्सफोरखौ नस्थ' खालामदों होननानै बुंदों बिथाङा। लोगोसे एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय एक्स एबसु वार्कार आरो मुंख्लं जानाय न'खरफोरनो साख्रिनि खोथा बिथाङा होनदों। आरो बेजों लोगोसे बे लरेन्स इस्लारि इस्ट क'क्राझार एलएसिनि जाय एमएलए बिथां सार, बिथांनि सोमोन्दै फंनैसो बुंगोन। बेनिफ्राय भिडिअनि जोबनाय फारसेयावहाय बड'नि मस्ट प्रमिनेन्ट कमेडियान बड' एक्टर होनोब्ला अनिल एन्ड प्रेक्टिकेल बसुमतारी। दा बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीया जिबननि फारसे मा फोरमायदों बेखौ जोबनाय फारसे आङो बुंहैगोन। नोंथांमोना भिडिअ क्लास थाबाय थाबानो जाबाय। भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोदो। कास्टम बसुमतारी नामा? कास्टम बसुमतारीयाबो माथो सिंखावरि जोलासो। गतिके बेसेन गैयै बे सिंखावरि जोलानि रावखौ लानानै जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा आबुं साबुं जानांगौनि गोनांथि गैया। मोनसे समाव हाग्रामानि दैदेननायाव जौ जुवा ड्राग्स मेला 365 सानाव 365 मेला जायोमोन। 365 सानाव 365 जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआ बरबाद जानायखौ जों रेकर्ड दङ। जोंनाव साख्रि होनो हायाखै होनना बुंदों दिनैसिमाव। आं एनडिएफबि होननानै डाइरेक्ट बुंनो नागिरा, गासिबो ग्रेजुवेलि जालांगोन। मोनसे खोन्थाखौ जोङो नाय, जोङो माबोरै साख्रिखौ डाइरेक्टलि होनो हानो? हाग्रामाया जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों जों जे साख्रि होनायनि मोनसे बेबस्था दङ काउन्सिलाव, बे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि एगेन्स्टै बिथांमोना हाइकर्टआव केस होबाय। हाइकर्टआव केस होनाय डेट सिन्थाय आंनाव दं, आं दा डेटाखौ लायाखै। नोंथांमोना नेयोब्ला आं दाबो हरनो हायो डेटाखौ। आंनाव डायरियाव दं, डायरिखौ लाफानाय जायाखै। थांनाय जुन मासाव जोङो केसआव हाइकर्टआव देरहानो हाबाय। दा जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानो थांगासिनो दङ, मानोना बेखौ दाखांबासो जों साख्रिखौ होनो हागोन। जोंनियाव 1100 पस्ट खालि दङ। 1100 पस्ट खालियावहाय मुंख्लं फेमिलिनो बेसेबां पार्सेन्ट जोङो होनो हागोन, जोंनि एक्स एनडिएफबि वार्कारफोरनो बेसेबां जोङो पार्सेन्ट होनो हागोन, एक्स आबसु वार्कारफोरनो लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनो बेसेबां पार्सेन्ट होनो हागोन, बेखौ जोङो दा स्टाडि खालामगासिनो दं। हाग्रामाया गावसोरनो साख्रि दाहोनो हाथों होननानै केसबो होगोन आरो जोंखौ साख्रि होनो हायाखै होननानैबो बुंगोन। आं दहायनो बुंखांबाय, माने सिंखावरि जोलाया बेसेन गैया। बेयो जो नागिरनानै जेरै सिंखावरि जोलाया बिलो सोलायबाय थायो, थिग बेफोरबायदिनो कास्टमनि केरेक्टार, बियो कास्टमार नागिरना गाव कास्टमार हिसाबै माने दिनै माने मोनसे हालामनिफ्राय मोनसे हालाम माने पार्टि सोलाय सोलाय दिनै समाजखौ गुबुंले खालामनो नागिरदों। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनाव नोंथां बयबो मोजां दं। भिडिअ क्लिप्सखौथ' नुबाय, बेनिफ्राय बिनि फुल भिडिअसफोरखौबो नोंथांमोना नुबाय ससियेल मिडियानि गेजेरजों। गिबियावनो बुंग्रोनो सानो आङो एम रन्जित बसुमतारी सारखौ रिकुवेस्ट, बबेबा सासे सुबुंनि जिखि पार्टियानो जाया मानो गेना गोरोन्थि हाबा मावनायखौ भगबानजों रुजुना लिला खालामनाय माबा खालामनाय होननानै रुजुनो नाङा। जोङो जाहैबाय फुरा बे एन्टायार इउनिभार्सनि मोनसे फिसा बुहुमबादियाव आरो बुहुमबादिनि फिसा जायगानि फिसा ओनसोलनि फिसा गामिनि फिसा सुबुं। नाथाय जोंहा बुद्धि दं, साननो हानाय थिंकिं पावार गोनांखाय जों श्रेष्ठ जिबि, बेनिखायनो रेसपेक्ट होलायनांगौ। नेक्स्ट टाइम नोंथाङा बिदि खोथा लाबोनाय नङा आसा खालामो। बेजों लोगोसे जोंहा मेन इस्युआ जाहैबाय रन्जित बसुमतारी बिथां साराहाय साख्रि होनो हायैनि खार'ना दिनैसिमबो 3 बोसोराव हाग्रामा महिलारिया केस होनानै गालांनायनि थाखायसो होनो हायाखै साख्रिखौ। बिथाङा बिटिआरनि इयुथ्सफोरखौ साख्रि मोनजानो बादों।
बिदि खोथा बुंदों बिथाङा। दा साख्रि मोनजानो बादों ना साख्रि सोदों 17 बोसोराव बिथाङा, नोंथांमोना रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। लोगोसे नैबे माखासे समाजाव जौ जुवायाव नांथाबहोदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि सायावबो आंनिफ्राय साबसिन नोंथांमोन रायजो राजायानो बिजिरनानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। दा बेनिफ्राय नैबे बाथ्राया साख्रि एक्स एनडिपि बिथांमोननो बेसेबां % खथा दोनगोन, बेनिफ्राय एक्स एबसु वार्कार बिथांमोननो बेसेबां % खथा दोनगोन, बेनिफ्राय मुंख्लं न'खरफोरनो बेसेबां % खथा दोनगोन, बेखौ फैबाय थानाय समाव बिथाङा खोन्थानो नागिरदों। आरो बे खथाखौ दोनगोन बिथाङा प्रतिश्रुति होनाय बायदि जाबाय, डाइरेक्टलि खोथा होनायानो जाहैबाय। दा बेफोर खामानिया जुदि थाबैनो जायोब्ला एक्स एनडिपि बिथांमोनखौ साख्रियाव सोनाय, एक्स एबसु वार्कार्स बिथांमोनखौ साख्रियाव सोनाय, लोगोसे मुंख्लं न'खरफोरखौ साख्रियाव सोनाय, बेयो जायोब्ला जोबोद बाख्नायथाव हाबा। नोंथांमोननिनो क्रेडिट, आरो क्रेडिटनि थाखायल' पावाराव मोननो थाखायल' बाहा मावनो, रायजोनि दायथ' मोनदों जेला रायजोनि उन्नति मोजांनि थाखाय मावनाया गावबा गावनो बिराद गोजोननाय मोनो आरो। बेनिफ्राय नैबे ट्रेन्डिं फिसार्स जे मोनसे गेसाव शब्द बाहायनानै बखिलायबाय थानाय, मोनसे बखिलायनाया पलिटिकेल पार्टि खारने कमन फिसार्स, खिन्थु नैबे खोथाखौ बुंनो थाङोब्ला जाय शब्दफोरखौ बाहायनानै बिथांमोना मोनसे पलिटिकेल लेंगुवेज बाहायदों रायजोफोरनि सिगाङाव, इयुन जोलैनि सिगाङाव, बेखौ नुनानै इयुन जोलैया बेखौ सोलोंनांगौ ना बेनिफ्राय नेसनेल पलिटिकेल पार्टिसफ्रा माबादि खोथा बाहायो, स्टेटआव माबादि बाहायो, इन्टारनेसनेलाव माबादि लेंगुवेज बाहायो, बेफोरखौ जों लानांगौ इयुन जोलैया। बे मोनसे प्रश्न। दा बे भाइराल बुइराल दिरुनलायनो होननाय खोथाया समान समान, सुबुं मानसि हिसाबै गोरोन्थिया जायो। ओरैनाबो दिरुनलायनो हायो, बेयाव मोनसेयाल' हाया। दिनै रनजित बसुमतारी सार आरो राकेश ब्रह्म सारमोना गोबां बेबादि माखासे आरजाथावै लेंगुवेजफोरखौ बाहायनायखौ नुदों। नाथाय गासिबो BPFनि सोद्रोमा लिडारफ्रानो बिदि जोब बे नङा, आरो UPPLनि गासिबो लिडारफ्रानो बिदि मख'ग्रा जोब बेबो नङा। माखासेया बाहायो, फैबाय थानायाव बिथांमोना इयुन जोलैनो मोजां बोसोनखौ फोरोंलांगोन, सुद्रायगोन आसा खालामो। बेनिफ्राय UPPLनिफ्रायबो नैबे जाय दायो इस्ट क'क्राझार LACनि MLA लरेन्स इस्लारि सार, बिथाङा मिडियायाव फैनानै बेबायदि जानला मोनला खोथा बुंलाबाया, आरो बिथाङा गोबां खम मिडियायाव बाइट होनायखौ नुनो मोनो, आरो बिथाङा गरम जालाबाया, आरो बेबायदि माखासे मख'थावै भाषाबो बिथाङा मिडियायाव बुङा। दा इयुन जोलैया बेफोरबादि लिडारनिफ्राय माखासे सोलोंनांगौ थायो, जे बिथांनि जाय आब्रुथि गोनां आखु, सासे दैदेनगिरि जानानै बिथांनि बाहायनाय जानाखि लेंगुवेज आरो हाबाखौथ' मावखायो बयबो दायथ' मोनबाय जेला, बेनिफ्राय जोंहा सोलोंनांगौ। आं बाव पार्टि लाबोआखै, सासे दैदेनगिरि हिसाबै माबादि लेंगुवेज बाहायो बेफोरखौ रुजुनानै नायनानैसो बे खोथाखौ बुंदों। दा सावरायनायाथ' सावरायबोबाय गोबांनो, सोर माबादि पलिटिकेल फोथारावथ' जुजिलायनाया थाखायो। नैबेल'नो खोथाया, जायनो रायजोनि थाखाय साबसिन आरो बांसिन हाबा मावदों बेनो जै जायो, लोगोसे इसोरनि मदद नांगौ। नैबे जोबनाय बाहागोआवहाय जोंनि बर'नि मुंदांखा फाव दिन्थिगिरि, एक्टर, कमेडियान एक्टर होनोबा अनिल आरो प्रेक्टिकेल बसुमतारी। दा बे प्रेक्टिकेल बसुमतारीया चिरां जिल्लानि बालाजाराव हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायावहाय बिथांखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन। बेयाव बिथाङा बाहागो लानानै बिथाङा जिबनखौ दैदेनलांनायनि, मारैहाय गावनो गाव स्टेन्ड जायो, बेनि माखासे मोजां स्पिचखौ बिथाङा होदों। आरो बिथाङा ड्राग्स जायोब्ला माबादि जिबना नस्थ' जालाङो, हारसिङैनो बायग्रबलाङो, बिनि सोमोन्दैबो बिथाङा मोजाङै स्पिच होदों। दा बे स्पिचखौ नोंथांमोना नोंथांमोननि मेगन आरो खोमाजोंनो खोनासंनानै नायनानै लादो। An encouragement is greater than floor money.
मोनसे थुलुंगाखांनाय बाथ्राया क्रर फैसानिख्रुइबो देरसिन आरो क्रर फैसाया बेनाव थानो हागौ जुदि बेखौ इउटिलाइज खालामनो रोङाबा बियो थाखाया मास मोनसेयावबो जोबगोन साननैयावबो जोबगोन दा ओंखायनो बे जे मोजां थुलुंगा मोननाय सुबिदा मोननाय बा लामा होनाय बे बिराद खम आरोखि जोंनियाव दा ओंखायनो जोंनि BTC आव बा जोंनि अल आसामनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदिबासो साक्सेस जायो सासे सेंग्रा सासे सिख्लाया बे गावनो हारसिङै एखेबारे खाथां थांखि लानानै जुदि नाजाब्लासो बे एक्टरानो जा जेखुनुआनो जा बे सहैगोन आरोखि नाथाय जों आथिखालनि लाइमोनफोरखौ ड्राग्स जौ जुवाजों गफबनानै थानाय नुदों दाख्लै नोंथांखौ मोनसे सर्ट मुभियाव जों नुदों मोनसे ड्राग्स लायोबा ओरै जायो होननाय दा बेखौ एसे फोरमायना हो ड्राग्स लायोबा जाहैबाय जिनिसानो गासिबो रानजोबखायो देहानि अंग जेसेबां पार्टसफोर दं साफा राननानै बे जोबनायाव जलदब गोग्लैनानै थैगोन आरोखि मानो होनबा ड्राग्सआ ओरैबायदि बुस्थु बे रानज्रिंनाय बा हुस मोनै खालामग्रा बुस्थुसो बियो जेनेबा नोंखौ खर' जिनायखौ सुथेनोसै डक्टरा फार्मासियाव लांबा मा खालामगोन ड्राग्सखौ थुग्रो बेयाव खुनु हुस गैला बे सेन्सलेस बा गाजोल सोयोना बिजि सोयो बे थाल मोनला दा बिदि बुस्थुसो ड्राग्सआ दा बेखौनो जुदि जायोबा सोबोबा बिनि देहाया सिलिंखार आरोखि एखेबारे हाबा लानो हायै अबस्थाबो जाहैगोन बेयो ओरैबायदि ड्राग्सआ दा ओंखायनो जानो नाङा बे बुस्थुखौ आरोखि बे न'खरबो सिलिंखार जागोन गावबो सिलिंखार आरोखि बे बुहुमखौ सि गुफुर जोमनानै थांग्रोनांगोन आरोखि बेयो थाबनो बिदि ड्राग्सखौ जानो नाङा आं खावलायहरबाय आरोखि दा बड' फिल्म इन्डास्ट्रियावबो इउटुबार जा एक्ट्रिस जा एक्टर जा ओंखाम गोमाला मानोना नोङो $100 जाब्लानो 9,000 8,000खौ मोनखायो आमेरिका डलारा दा नों मोजां भिडिअ खालामब्लानो मोजां कन्टेन्ट खालामब्लानो बे लांगाबखा नोंनाव डाइरेक्ट आमेरिकानि बे डलारखौ सोहरगोन इन्डियान कारेन्सियाव सोलायगोन जुदि मोजाङै खालामोब्ला आरो नोङो सिंगारफ्राथ' मोनसे प्रग्रामाव नों 10,000 मोनब्लाबो माथो नङा होमबा मानसिफ्रा 5,000नि मावगासिनो दं मासाव मोनसे प्रग्रामाव 10,000 मोनोब्ला अनेक सोलियो जास्ट जिनिसखौल' मोजाङै लाबोनानै मोजां रायजोखौ एट्राक्टिभ खालामनो हानाय रायजोखौ एसे फुरथि खालामनो हानाय जानांगौ आरो दा एक्ट्रेस लाइनावनो बेबो बहाबा मोसाफैगोन बहाबा खनगोन बहाबा एलबाम लागोन बे फैसाखौ मोनबाय थागोन आरोखि दा खामानि मावनाया मोजां जाबानो फैसाखौ मोनो मा मावो बे आलदा खोथा खिन्थु खामानिया मोजां जानांगौ होमबानो मोनो आरोखि फैसाखौ बिदि बयखौबो खुलुमबाय गोजोनथोंसै लोगो मोनबाय थागोन बेफोरबायदि बिदिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल